तो लोगोफोर दिनै नैला आंनि फान्थाव बागानाहाय नोंथांमोननो आं दिन्थियाखैमोन आरोना लोगोफोर। तो बेवहाय आङो बारा जानाय नङा बिगासेसो माने फान्थावनि बागान दङ आरोना, माने आबाद मावदोंमोन आरो। तो बेवहाय आं दा माने बेखौ दिन्थिनायबो जायाखैमोन, नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै दिन्थिबाय आरोना लोगोफोर। ओरै फान्थावफोराहाय ओरैबायदि। तो लोगोसे ओरै गोबां माने जोंनि जायगायावहाय थालिरनि आबाद मावो आरोना लोगोफोर। तो ओरै फान्थाव खागासिनो आरोना, जोंहानि आदायानो जायो बेबो। जोंहानि आदायाहाय बेबायदि माने फान्थाव खानो होननानै बुंदों आरोना लोगोफोर। तो बेवहाय बिनिखायनो बिथाङा फान्थाव खागासिनो आरोना दा। तो लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय आङो दिन्थिलांगासिनो बेबायदिनो गोबां माने थालिरनि आबाद मावो, बेनिफ्राय फान्थाव मैगं थाइगं बेबायदि आरोना। ओरैहाय गोबां माने मा दङ, बिन दङ, लेस्रा दङ, बिन दङ ओरै आरोना। नोंथांमोना आरो इथिं बिलाहिबो दङ, बिलाथि होनोना लोगोफोर नोंथांमोना सोर सोर मा बुङो, टमेट' बुङो ना बिलाथि बुङो नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय आरोना। बिलाथि टमेट' एखेयानो। तो थेंक इउ लोगोफोर नोंथांमोना। आं नोंथांमोना दिन्थिलांगोन, नोंथांमोना हाजासे नायनानै माबायदि नाङो नोंथांमोना खिन्था। नोंथांमोननि गेजेरावहाय बेबायदिनो आं ब्लग भिडिअ मोनसे लानानै फैदों लोगोफोर। गोबां सम जाबायमोन आङो माने इउटुबावहाय बेबायदि भिडिअ लानानै फैयाखैमोन। तो नोंथांमोना आंखौहाय थारमाने इउटुबावहाय थारमाने गोबां माने सापर्ट खालामि थाखायनो तो गोबां माने खम जादोंमोन ना इउटुबावहाय। आं माने गोबां माने फेसबुकावसो खामानि मावबाय दङमोन आरोना लोगोफोर। माने इउटुबावहाय माने गोबां माने साबसक्राइबार नांगोन, फलोवार्स फ्रेन्ड नांगौ जायो गोबां। माने इउटुबावहाय माने साक्सेस जानो हानाया गोबां माने गोब्राब जायो आरोना। माने रावबो माने अनसायि जाना थानो गोनां जायो आरोना। तो लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि गोबां जुदि अनसायोब्ला, गावजों गाव जुदि हेफाजाब होलायोब्लासो जोङो थारमाने दावगालांनो हागोन आरोना लोगोफोर। तो बेनिखायनो दिनै आङो बे फान्थाव बारियावहाय ओरैबायदि फैदों। तो लोगोफोर दिनै जोंनि मा होनो जोंहानि नैबे मिन्टुराम आदाया फान्थाव खागासिनो आरोना। बिथांखौ आङो दिन्थिलांगोन